गथ'नुगौ निउ बङाइगाव फिसालाखौ दोनफैदों नै थांबाय दिनैहाय दासो 6:50 फैद' माने दसे थाखायो जि जांसनाव दसे जायो गुवाहाटि जा मा जा थाखायो जि जायगाया बेस मा मोनथिबाय बे खना नांनाय फैदो थांदो मबाइलखौ इदि लाना नैबे खारना गाखोनायाबो बिराद गाज्रि दे बिदि स्पिड गारिफ्राव दस्रायाव गाखोथ'नांगौब्रा बिसोरो माखौ खेबबाय थाखो नाय ओंखाम संग्राफ्राव नै ओंखाम संग्राखौ नायब्रा माखौ संदों नायदो आरो बेंगल मोनहैबाथाय ज' जाजायबावसै आरोबाव